हेलो फ्रेंड्स, फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोननिसिम बावहरग्रोनाय जाबाय। नोंथांमोननि थाखाय आं माखासे निउज आपडेट लाना फैफिनलायबाय। जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक कमेन्ट खालामना दोबाव। मानोना जोंनि चेनेला दासिम 20खौ सौहैहां जागासिनो दं। बेनिखायनो नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो। गिबियावनो दङ रायजोआव 1 सेप्तेम्बरनिफ्राय गासै सोलोंथाइ मिरु खुलिजानो हागौनो। 31 आगस्टनि गेजेराव फोरोंगिरिजों लोगोसे फरायसालिनि मावसुमाफोरा कर'ना टेस्ट खालामथारनांगोननो। 4 थाखोसिम सेप्तेम्बर दानाबो बन्द थागोननो। सेप्तेम्बर दानावबो 4 थाखोसिम खुलिनाय नङा। थाखो 5, 6, 7, 8 सिम थाखो खथायाव थाखो जानाय नङानो। क्लासरुमाव क्लास जानाय नङा, लांदां थावनियावसो जागोननो थाखो क्लासआ। फरायसालिया न'निफ्राय गोजान जायोब्ला साखाथियाव थानाय जेखिजाया फरायसालियाव क्लास खालामनो हागोननो। आरो 9 आरो 11 थाखोनि फरायसाफोरा क्लास खथायाव माने क्लास रुमाव थाखो जागोन। नाथाय मोनसे थाखो खथायाव सा 15नि बांसिन फरायसा जिरायनो मोननाय नङानो। क्लास 9 आरो क्लास 11 थाखो 10 आरो थाखो 12 सप्तायाव अनलि सानब्रैल' क्लास जागोननो। क्लास 10 आरो क्लास 12 सरकारि फरायसाफोरनि थाखाय बे बिथोनखौ होदों सोलोंथाइ मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्माया। अनलि सरकारिफोरनि थाखाय, प्राइभेटफोरनि थाखाय नङा। नैथियाव दङ इउटुबार इंलिश मेकारा आसामनि दैबानानि थाखाय अनसुंथाइ होनो सिगांबोदों। सा सानजा रायजोनि मुंदांखा इउटुबार इंलिश मेकारा आसामनि दैबानानि थासारिखौ मुलुग दरबाराव दिन्थिनानै अनसुंथाइनि रां डनेसन बिनायाव गोबां रां मोननो हादों होनना गावनि टुइटार एकाउन्टनि गेजेरजों फोरमायदों। इंलिश मेकारा फोरमायनाय बायदिब्ला अनसुंथाइनि गेजेरजों रां खांनाया फैगौ 3 आगस्तसिम थागोन। आरो बड'लेण्ड हालामनि चिरां जिल्लानि इउटुबार इंलिश मेकारा 24 घन्टानि गेजेराव गासै 1,23,800 रां मोननो हायोनो। थामथियाव दङ जरहाटनि लखित पेट्रल पाम्पनि सीमा हटेलाव क्वारान्टाइनाव थानाय सासे सुबुङा गावखौनो जिउ फोजोबना लायो। बे सुबुङा मालदारनिफ्राय फैदोंमोननो आरो क्वारान्टाइनाव थादोंमोन। बेनि उनाव गावनि रुमावनो जिउ फोजोबना लायो। मुङा साइलेन्ट सरेंमोन। ब्रैथियाव दङ प्राइम 25 हेडलाइन्स खौरां बिजों चेनेलनि मैया सेथि जोनोम सान। मैया बे जोनोम सानखौ धेमाजि जिल्लानि सानजारि नोगोरनि एसबि गोजौसालियाव फालिनाय जायो गाजा गोमजायै। बे खौरां बिजोङा थांनाय 2019 मायथाइनि 1 आगस्टआव जोनोम जादोंमोन आरो मैया बिथांमोननि चेनेला 1 बोसोर आबुं जाबाय। बिथांमोना 1 बोसोराव गासै 51,600 साबस्क्राइबार मोननो हादों। आरो मैया बिथांमोननि माखासे खौरांगिरि, गाहाय सुजुगिरि, माखासे खस्थ' आरो नारा नाथा नाजानायनि गेजेरजों माखासे बर' हालामनि खौरांफोरखौ होबोदोंमोन। आरो बेनि थाखाय थुलुंगाखां बान्थाबो होनाय जायो बिथांमोननि चेनेलनि माखासे रादाबखांगिरि, बुथुमगिरि बिथांमोननि थाखाय। बिथांमोनाव माखासे आलासि नुजाफैयो मैयानि हाबाफारियाव। बेनो दं 5थियाव जरहाटआव दाख्लै साननैसो सिगां 4 सान सिगां सासे हौवाया थैदोंमोन। नैबे आइजोनि कभिड-19नि थाखाय। आरो कभिड-19 जानानै हिनजावाबो मैया थैबावबाय। सानब्रैनि उनाव हिनजाव थैदों, सानब्रैनि सिगां हौवाया थैदों, बेनि उनाव सानब्रैनि उनाव हिनजाव थैदों। जरहाटआव बेयो। 6थियाव दङ राज्य सभा एमपि अमर सिंहआ 64 बोसोर जानानै थैबाय। राज्य सभानि एमपि अमर सिंह बिथाङा बेरामजों थैदों। 7थियाव दङ क्रेन बेलथायनायनि जाहोनाव गासै 9 जन थैदों आरो सासे जखम जादों विशाखापत्तनमाव अन्ध्र प्रदेशनि सिङाव। 8थियाव दङ 1,457 निउ कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन मैया। बेनिनो गेजेराव कामरुप मेट्र'आव 275, डिब्रुगड़आव 136, सनितपुराव 116 आरो मैया थैदों 3 लेट मर्निं फलें 40 बोसोर बैसोनि आरो लेट लिलुपल अफ काछार बिथांमोन सानैया काछारनिफ्राय आरो सासेया लेट हिरामन ठाकुर 68 बोसोर बैसोनिफ्राय गलाघाटनिफ्राय। जुदि टटेल केसेसखौ नायोब्ला 47,722 हगारनानै जादोंमोन 31,440, एक्टिभ दङ 10,180। थैनाया मैया 100खौ बारबाय दे, मैया 100खौ बारबाय, 101 आरो माइग्रेट दं 3। थ' दिनैनि बेलासिनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट खालामदाबा आरो साबस्क्राइब खालाम दे जोंनि चेनेला, मानोना 20K सौहैथारसिगोन। थ' एसेनोसै।